औ खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां खोनाबायलै आदा औ औ ओमफ्राय गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो मोनसे आपडेट होनो सानलायबाय माने सासे हिन्जावा भाइराल जागासिनो दङ ससियेल मिडियायाव नोंथांमोना गासिबो नुजोबखाबाय दा नोंथांमोना बेबायदि फिसा थासेयावबो फिसाइ थासेयावबो दस्रा हौवाजों लाइन मारिनानै बा गोसो थोलायनानै खारफालांग्रा हिन्जावखौ माबायदि हिन्जाव होनो आरो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय माबायदि बेफोरखौ होनथावथाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय माने बियो सानथावामोन माने गावनि फिसा थासेयावबो बोरैहाय मालाय हौवाखौ बियो अननो हाखो बा गावनि फिसायनिफ्राय बै गुबुन सेंग्रानि अननाया बोरै देरसिन जाखो दा नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोखि कल रेकर्ड दङ नोंथांमोना नायनानै बा खोनासंनानै नोंथांमोना बुजिबानो जाबाय आरोखि आं दा देखायलांगासिनो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय खाफाल गाज्रि आंहा आंनि बोराइजों मोनथिजालायबाय मेसेज बे आंनो मेसेज लिरै लिरै खिथा हरगासिनो दं आंनि ममा आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जाबाय आं बेखौ बुजायनो ना आंनि फिसायखौसो आं गिनानै थाखुमानो नङा होमबा औ खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां खोनाबायलै आदा औ औ ओमफ्राय औ ब्रादार ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहै होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दं आरो ना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आच्छा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो मालाय हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेब्ला आइडि हरदों ना औ नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आच्छा आच्छा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आच्छा आच्छा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव औ औ औ बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन नंगौ नंगौ होमबासो रुम भारा थानो मोनो ना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना आच्छा ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जाम्बासो बानायगासिनो बिसोरो इउ एस थांदों होननानै थगायदों इउ एस गैया इयो गवासो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया आच्छा आच्छा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आगोल लोगो मोननाय मानि आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै औ औ औ औ बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो जागोन लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुक थुमुक जागासिनो दं होनना बुंबाय पाहारलिम दङ बिसोरो पाहारलिमखै दङ आच्छा पामुलि होननायखै दंसो थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा बिस गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आच्छा आच्छा बेखेन्सिखै दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोसो बिसोरो एखौ इउस गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोंसोलै बेनो जागोन आंनिबा फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे बिदिसो एख' गैया बे सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौबो मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारि ना पबित्र बसुमतारि औ बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो गवासो थायो आसरित मानसिलै ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै बे आरो आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलि मिराखै दं बिसोरो
Pamuli na? Pamuli media kulua bistar isna pulis lagi kulua. सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो आंबो दुखु नांदो इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो बेनो जादों खोथाया जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि मादों होननानै ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइज खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया भिडिअ होदों आङो भिडिअ होदोंमोन आङो थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस ए नि मानसि मारबा ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों आं बेयाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो गैया बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन इनिया रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ इनावबो फन खालामदोंमोन आङो बेनिफ्राय इयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया इखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसै आरो ना आरो हाबा जाखानायसोलै फास्थायदोसो इखो इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनानैसो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबनायलै इखो जि फस्थायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक बियो न'आव थांदोंबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदों बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय गौरव खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथो मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आउटआवनो होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादो जोङो ओरैनो नोंसोर दे गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो आदसा दे जागोन दे फंबाय होनबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे आंजों दे जागोन दे दे थेंक इउ जाबाय थारमाने रियेल लाभ जाहैबाय नालाय